खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो दिनैनि गोदान ब्लगावहाय फिन खेबसे बयखौबो गोसो गोथारै बरायबावबाय दिनैनि गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोनहाबो आंनि गासैबो लोगोफ्राबो मोजाङैनो दं बेनिफ्राय आंबो दासान्दि मोजाङैनो दं आरो बेनिफ्राय आं दा थारमाने माइ दुब्लि बारियाव बेरायहैनो नागिरदों आरो माइआथ' गायखांजोब्बाय बेनिफ्राय माबायदि जानानै दं आं बेखौ नायनो नागिरदों बेनिफ्राय ससे भिडिअ खालामलांसै नोंथांमोननोबो खोन्थालांबाय थानोसै आं लोगोफोर नायलांबाय थादो ओमफ्राय नै आं दा नैबेयावसो दं आरो नै दै सेरावहाय दंफैयो आं दा बेनिफ्राय स्टार्ट खालामलांसिगोन भिडिअखौहाय ओमफ्राय नै आं दाखालि थारमाने साननैसो सिगाङाव मोनसे अखा हानाय दैबाना जानायनि भिडिअ होदोंमोन आङो दैया थारमाने नैबेसिम लोमदोंमोन आरो बेनिफ्राय आं हाब्रां खुरखानाय खोन्थादोंमोन ना हाब्राङा बेनोमोन आरो ओमफ्राय नै दैया बिराद गोजौ जाबाय आंनिफ्राय जौसिनबावसो बे हाब्राङा बेनिफ्राय खुरखालांजोब्बाय हनै बेवहाय बिराद गिदिर औवा दंमोन आरो सिगां बे औवाखौबो खुरखालांजोब्बाय ओमफ्राय दा नै माबायदि खुरखालांदों नायदो ओमफ्राय बेनिफ्राय आं दा हनै दुब्लि बारिया बेनो ओमफ्राय बारलांसै आं दैखौहाय दैयाबो बेसे गोथौथाय नै ओरैबो नैबे थारमाने औवा बिफांमोन आरो बेबो गुगानानै दैयाव गोजावलांसै आरो दैया गोथौआनो नै हान्थुसे बारो दैया एसे गोथौआनो ओमफ्राय एसेबां माने गिदिर नङा आरो दैया दासो ओमफ्राय मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोरा आं खोन्थालांबाय थानोसै बेनिफ्राय माइफ्रा माबायदि जाखो आरो मारै जाखो ओमफ्राय बेजों लोगोसे आं खोन्थाबावगोन बै बिफां नुदोंना बे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे आरो थारमाने दुब्लि गेजेरावहाय माइ गायजाय हा गोजौ दंमोन आरो बेवहाय जोंहा थारमाने गाम्बारि बिफां गायनानै दोन्दों आरो गोबावसै आरो बे गाम्बारि गायनाया खमैबो 5-6 इयार्ससो जाबाय खोमा ओमफ्रायथ' बागान गायनाय ना बारा देरा आरो आं खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादों ओमफ्राय आं दा दै बारबोबाय नै हाब्रां खुरखानाया बैनो लोगोफोर ओमफ्राय नै ओरैजोंबो बेजोंथ' नायदो नै माबायदि खुरखालांजोबखो आरो नै बिसोर नुहुरनाया बिसोर गय बिफां आरो गय बिफांफ्रानो सिगांजोंबो दंबावोमोन आरो बिसोर खुरखालांजोबबाय बैयावहाय खान्थाल बिफांबो दंमोन आरो बेनिफ्राय न'सो मोनहैसै थारमाने बोसोरसेयावनो बिदि खुरखायाखै आरो बोसोरसे एसे बेबायदि खुरखादों आरो दै नालाय ओमफ्राय आंथ' दा दै बारबोबाय खोन्थालांबाय थानोसै माइ दुब्लिखौहाय लोगोफोर नायलांबाय थादों आंजों लोगोसे ओमफ्राय नै लोगोफोर आं दाखालि दै देरनाय खोन्थाहरनाया थारमाने नैबेसिम लोमबोजोबो आरो ओमफ्राय बांद्राय गिदिर देरथारोबा नैबे माइ दुब्लिया बेखौबो लोमो आरो बेनिफ्राय बै मोसौ थानाय नुहुरदोंना बिसिम लोमजोबदोंमोन आरो दाख्लैनि दै देरनायावहाय ना सादों सायख्लायाव नायनि ना नांदों दुब्लि बारियाव सायख्ला सानाय नै ना फिथिख्रि नांनानै दं मानै माथामसो गैया ओमफ्राय लोगोफोर जोंना थारमाने जोबोद दुखुनांथाव आरो बे दैया थारमाने बे दैसानि नामखौहाय थेलखङा होननानै बुङो आरो जोंनि गामि गेजेरजोंनो बोहैलांनाय जाबाय बियो गामि गेजेरजोंथ' होनजाला आरो होनजायोबो गामि सेरजोंहाय सानजाजों बेनिफ्राय जों गामिया थारमाने दैजों बेंजानायसो आरो दैया बेनो इसेबां माने गिदिर दै नङा फिसा आरो सोनाबजोंबो मोनसे दं ओमफ्राय सानजाजोंबो मोनसे दं आरो गेजेराव जों गामि जाबाय बे दैफ्रानो बिराद समाय होयो आरो बेनिफ्राय जोंनि थांना थानाय जिउआव बिराद मदद खालामो आरो बे दैया बिदिनो बे दैयाव गोबां ना साम' खांख्राइ गोबां मोनो आरो ओमफ्राय बेनिफ्राय मोनसे दुखुनांथाव होनबा थारमाने बे दैया सोरनिबा थाखाय लाबबो खालामदों सोरनिबा थाखाय खहाबो खालामदों आरो जोंनि थाखाय माबायदि खहा खालामदों होनबा थारमाने जोंना माइ गायग्रा दुब्लियानो साफा बे दैयावसो दंजोबो आरो लोगोफोर जोबोद दुखुनांथाव मानो होनोबा दै खाथि जाबाय नालाय दैया साफा खुरखानानै लाजोबबाय आरो नैबे आं थाबायनाय नुदोंना बै बिफांनिफ्राय थारमाने एसे साहाजोंहाय बेनिफ्राय बै मोसौ खानाया आरो बेजोंसो जायोमोन आरो हा सिमायाहाय बेनिफ्राय नै बै बिफांनिफ्राय नुहुरनानै नैबे दै बेनिफ्राय बै बिफांसिम बै बिफाङाथ' जोंनि न' एरिया जाबायना बिसिम खमैबो 5-6 बिगासो जानो हागौ आरो बे दैयावहाय थारमाने जोंना हायानो बे दैयावसो थाजोब्बाय आरो हा सिमायानो
सिगां जों उन्दैबाथ' बिदि खन्द'हाय साफा माइसो गायजोबोमोन, दाथ' माइबो गायनो मोनला। ओमफ्राय नै ओरै खुरखा बोदेरगासिनोसो दं। बिदिनो बोसोरसेजोंथ' खुरखाजोबाखै आरो, बोसोरसेयाव खेबसे दैबाना जालायबाय, एसे खुरखालायबाय, बेबायदि आरो। हनै बैसोरो दस्रानि आरो, बिसोरबो खुरखाजोब्बायानो। ओमफ्राय दै सेरावहा थाबा ओरैबायदि गाज्रि आरो लोगोफोर, नोंथांमोनहाथ' बयबो मिथिखागौआनो, दैबाना जाबाथाय खुरखायो। थाङै थुङै थारमाने मा जाहैयो, आबाद मावग्रा फोथारानो दुब्लियानो दैयावसो थाहैजोबो आरो। ओमफ्राय दा जोंनाबो बेबायदियानो जानानै दं, खावसेयानो दैयावसो थांबाय होनजायो आरो। बेनिफ्राय बे जोबोद दुखुनांथाव आरो। ओमफ्राय नै लोगोफोर, माइया सफैबायानो आं दुब्लियावहाय। इसिबां मानि मोजां जाथ'वाखै आरो, थारमाने अखानि प्रब्लेमनि थाखायनो माइ गायखांनायाबो बारा गोबाव जाखायाखै। अखायानो मोजां रोखोमनि हाया, हाबाबो एसेल' हायो, बेबायदि आरो। ओमफ्राय आं खोन्थालांबाय थाबावनोसै लोगोफोर, नायलांबाय थाबावदो। आरो लोगोफोर, आंनिफ्राय मोनसे खावलायनाय नोंथांमोननिसिम, जाय दिनैसो आंनि भिडिअ'आवहाय आंनि चेनेलाव गोदानै फैदों, अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो। बेनिफ्राय मोजां मोनोबा लाइक शेयार खालामबानो जाबाय लोगोफोरनो भिडिअ'खौ। आरो कमेन्ट खालामनो दाबावथार लोगोफोर, भिडिअ'खौ नायदोंबा। बेनिफ्राय नायबावलांबाय थादो, आं भिडिअ'खौ देखायलांबाय थानोसै हाजासे लोगोफोर। हा खुरखालांनाया लोगोफोर, बैनो जोंनि न' एरिया, नैबे बिफां नुहुरनायानो जाबाय। बेनिफ्राय बे दैयाथ' सिगां माइसो गायजोबोमोन बे दैयावहाय, ओमफ्राय दाथ' गैलाना, दै खुरखालांजोब्बाय। बेनिफ्राय नैबे बिफां नङा, बै बिफांनिफ्राय जाबाय हा सिमाया। बेनिफ्राय ओरै सिदाया, ओरै बै मोसौ खानाय नुहुरनायजोंहाय बिजोंहायमोन आरो। ओमफ्राय नै माइ गायखांनायानो बारा गोबाव जायाखै लोगोफोर, अखा प्रब्लेमनि थाखायनो। ओमफ्राय दाबो बारा मोजां जायाखै आरो। सोमखोर गोथां महर जानानै दं आरो दा। गोसोखौ बिराद मोजां मोनो आं लोगोफोर, माइ दुब्लियाव बेरायफैबा। बिदिनो फुङाव सम मोनबा फुङाव बेरायफैयो, ओमफ्राय मोनाबिलियाव सम मोनबा मोनाबिलियावबो बेरायफैयो आरो, बेलासियावहाय। गोसोखौ फ्रि मोनो आं माइ दुब्लियाव बेरायनो आरो लोगोफोर। ओमफ्राय हनै आं बिफां गायनाय खोन्थाहरदोंमोन ना दहाय फार्स्टआवहाय, बेनो आरो मोननोसैयानो। मा बिफां दं आं खाथियाव थांनानै खोन्थाहैनोसै लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय बिफां गायनाया लाब जाखो ना लस जाखो, आं दा एसे खोन्थानोसै आरो, खाथियाव थांबावनि। माइयानो गायदोंबाबो थारमाने लोगोफोर ओरैबायदि प्रब्लेम जाना दं आरो, नै दैयानो गैया। बिदिनो जाब जुब एसे एनै अखा हानायजों जा एसे गायनो मोनबाय, जोब्बाय आरो। बेनिफ्राय नै दा दैनि प्रब्लेम जालायबाय आरो। बेनिफ्राय दानो बिदि गोरलै गायखांहांनायावनो दैनि प्रब्लेमबा, आरो ओंखारनाय फिथाइ थायनाय समावथ' मा होनबावगोन आरो, माइयानो मोजां जानाय नङा बादि देग्लाय बोसोराव। आरो थांनाय बोसोरावथ' मोजाङानो जादोंमोन। बेनिफ्राय लोगोफोर, आं सफैबाय नै बिफां बागानसिम। बेनिफ्राय मा बिफां दं, बिराद बिफां दं आरो। बेनिफ्राय बे बिफाङाथ' गोबावानो जाबाय, नै फार्स्ट टाइम नैबे खोदोम बिफां। बेनिफ्राय मा दं, गाम्बारि दं, बांसिन गाम्बारियानो दं आरो। नै नैबे गाम्बारि बिलाइ, बियो नैबे गाम्बारि बिफां। ओमफ्राय नैबेयो खायलादर। सोरनियाव मा नाम होनो, बिदिनो जायगा लायै जायगा गुबुन गुबुन आलदा आलदाबो होननाय जायो नालाय लोगोफोर, बिफांफोरनि नामखौहाय। बिफांफोरनि नाम माने रावफोराबो एसे आलदा आलदा जायो आरो। बेनिफ्राय नैबियो थिथासाब बिफां, थिथासाबबो दङ। बेनिफ्राय बैयो, बेवहाय मोनब्रै रोखोमनि बिफां दं। बेनिफ्राय बस बिफांबो दं आरो। नैबेनो बिफाङा बिराद गोबाव जाबाय लोगोफोर बिफाङा, ओमफ्राय दाबो देरा। अबेबा एसे गिदिर जाबाय आरो। ओमफ्राय बबेखौबाथ' हमस'ननो हालायै। बस बिफाङा बेनो, नामासो बस, बेनिफ्राय थिख्लाख्लासो बिफाङा। ओमफ्राय बेनिफ्राय नै दैयानो बिराद प्रब्लेम जानानै दंलाय ओरैबो। ओमफ्राय सिगां दै लोमदोंमोन खोमा, थारमाने एम्फौ जानाय बादिसो जानानै दंबावो माइयानो। बिफां बागाना बेनो मोनसे, ओमफ्राय 60-70तासो बिफां दं खोमा नैबे खन्द'आवहाय। बेनिफ्राय मोनसे नैबे हाग्रा दुजोबनानै दं, साफाबो खालामाखै। ओमफ्राय नैबे हाग्राया खमसै आरो, थारमाने हाग्राया बिफां देरबानो अट'मेटिकलि गोरलै हाग्रा गावनो हारसिं थैलांखायो नालाय। ओमफ्राय नैबेनाथ' एसे गोरलैसिना बिफाङा, बेहाय एसे उनबो गायदोंमोन। थारमाने दुब्लि बारियावना बिदिनो मेसें बोथोर जाबाथ' मोसौ खानाय, मोसौ हगारनाय, बे मानसिफोरनि फैलाबायनायजोंनो सेस जायो आरो। बेनिफ्राय बारा मोजां फोथांनो हायासै, बिराद खस्थ'सो फोथांनो हादों नै बेबो।
नैबे बिफाङा थारमाने बै गोजौ गोजौजोंनो समान गायजोबनायमोन। मानि थाखाय बिदि जाखो होमबा बियो बिदिनो मोसौ बोरमाजों जाजाबाय अरस'जाबाय बिनि थाखाय जामब्रिनानै थाबाय आरो जौनो हायासै नै। नायदो बिलाइआलाय बिराद साइस खिलिदों। नैबेनो नै बस बिफांनि बिलाइआ माबायदि नुयो। बिनिफ्राय नैबे गाम्बारि। ओमफ्राय आं मा बिफां दं र' खान्थालबो दंमोन। खान्थाला देरनोनो बाहादुरि ना बारा मोजां देरासै आरो ओमफ्राय आं खोन्थालांबाय थाबावनोसै। बिनिफ्रायनो माइ नै थारमाने सिगांथारावहाय बेवहाय आबाद मावोमोन बिदिनो मैगं थाइगं फाथो बायदिसिना आबाद मावोमोन आरो बेनिफ्राय बिफां गायना दोनसै नामा साननानै बिफां गायनानै दोननाय जादों आरो। ओमफ्राय थाइजौबो दं हनै बै गोसोम सोम नुहुरनाया बै थाइजौमोन आरो। बेनिफ्राय आं सिङावबो हाबलांला लोगोफोर लेवार दङ बे जायगायाव बिरादनो। हाग्रा दंजोबो ना हाग्रा लांदांबालाय आं सिङाव हाबनानै खिथागौमोन आरो। ओमफ्राय आं दा रावनजों थाबायबाय आरो जिंजोंहाय साइडजों। नै बिफाङा बेनो बैजों बिजों प्लास खालामनानै 1 बिगासो जानो हागौ आरो बेनि गिदिरा। बेनिफ्राय बागानखौथ' मिथिखागौआनो बयबो नोंथांमोना जाय बिफां बागान गायो जाय जायनाव दं। बागान गायोबा थारमाने थाब देरद'नो हाया आरो थारमाने हासार बोनानै लाजोबो ना बेबो राननो हाया जायो आरो हासारखौहाय। बेनिफ्राय न' एरियाफ्रावहाय बिदिनो फांफा फांनै गायनानै दोनोबा थाब देरो आरो। ओमफ्राय बागानाथ' बेनोबो राननांगौ जायो नालाय हासारा बेवहाय एसे खम जायो आरो। लोगोफोर बिनिफ्राय आं बिफां बागाननि सोमोन्दै एसे खोन्थाबाय। बिनिफ्राय दंबावो मोनसे दुब्लियाव दै लाबोग्रा जाम्फै। सोरबा सोरबा जाम्फैयानो बुङो बेनिफ्राय दंग'बो होननानै बुङोना। बेनिफ्राय आं बेखौ नायलांबावनोसै। थारमाने जाम्फै गाहाया बैजों दं आरो गिदिरा। बेनिफ्राय नैबे दुब्लियाव लाबोनाय फिसाया नै दैयानो गैथाया आरो नै लांदांसो दैयानो। मैया दाखालिथ' बिराद अखा हाबाय थादोंमोन। ओमफ्राय बेनिफ्राय अखा हानानै दैयाबो एसे बुरजा दंमोन आरो। बेनिफ्राय बाव नायोबाथ' जाम्फै गाहायावनो दै गैया बायदि मोनो। बेनिफ्राय थांनानै नायनि आं हनै सोरबा फैगासिनो दं दुब्लि बारियाव। ना नुदोंनो बे मानसिया र' नायनि आं। नै दैया बुरजा दङआनो माथो। बेनिफ्राय लोगोफोर आं जाम्फै गाहायाव थांनानै खिन्थाबावनोसै। थारमाने नायलांबाय थाबावदो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला फोजोबनोसै नङाबा नोंथांमोनाबो नायनो बागोन बरिं मोनगोन आरो बांद्राय गोलाव खालामबा। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोरबा साफा सानै बिदिनो बिदि कमेन्ट खालामनानै बुंहरो आरो आंनि रायलायनायखौ एसे खरा रायलाय एसे लासै खोनायो होननानै। थारमाने आंनि रायलायनाया बिदिनोखा आरो जोनोमनिफ्रायनो। ओमफ्राय आं जा खरा रायलायदों बायदि मोनो। ओमफ्राय आंबो थाल लायो आरो एसे ओमफ्राय एसे लासै बायदि खोनानाय बायदि मोनो। ओमफ्राय माने गाराङानो एसे गोदोनाय साइस नालाय आंनिया। दुब्लि बारियाव बेरायग्रा एदेरफैदों सासे। नायलांबाय थाबावबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोनहा। जाम्फैसिम थाबायगासिनो दं जों दायो। बैग्रि सुजोब थारमाने दुब्लि बारियाव बैग्रिसु होथेनानै दं आरो। मानो होथेदों होनबा दुब्लि बारिजों थारमाने बिदिनो आलिजों मानसि थाबायनानै गाग्लियोना बिनि थाखाय होथेना दोनदों आरो। सफैबाय नोंदों दा जाम्फैयावहाय दैयानो बारा गैया नै खमखा। ओमफ्राय हरै फारसेथिंथ' नै लामा बारनाय नैबिजों लामा फिसा दं आरो दै लोमजोबबावनायसो। लामासिम थांनि र'। थारमाने आं हरै दै राननायखाय थारमाने दै गैया सानदोंमोन आरो दैया बांद्रायनानै अभार जादों खोमा। ओमफ्राय ओरैजाय खर'आव नै बस्थायाव हा सोनानै होथेनानै दं आरो। दुब्लि बारिया नैबेनो लोगोफोर जों गामिनि आरो जोंना नैबेनो दुब्लिया। नैबे हाग्रा नुनायनिफ्राय बैनिफ्राय ओमफ्राय बैनिफ्राय ओरै जाबाय आरो बै न' खाथिसिम। ओमफ्राय बै बिफां दहाय आं बागान खोन्थाबोनाया बे हा गोजौ दंमोन ना जेरावहाय थारमाने बे हा गोजौआ माब्रैयाव जादों होनबा एसे खिथागोन आरो आं र' दसे उनाव। दै बारबाय नै जाम्फै।
नैबे जायगायाव बिराद ना मोनो लोगोफोर। ओमफ्राय बे मा जायगा होनोबा थारमाने बे नुनायफोरा सावथाल गामि आरो आदिबासि गामि। ओमफ्राय बे माइ दुब्लिया सिमा जाबाय। बिनिफ्राय माइ दुब्लि बारनानै हरै दै बारहैबाथाय जोंनि बर'फोरनि गामि जाबाय आरो। ओमफ्राय बेजोंहाय सावथालफोरनि गामि। ओमफ्राय नै बेनो। ओमफ्राय बिनिफ्राय हरै बारबाथाय बै रोमै रोमै नुहुरना हेल दैसा जाबाय। बिनिफ्राय हरै बारबाथाय दाराबारि सेरफांगुरि मोनहैबाय आरो। ओमफ्राय लोगोफोर आं थारमाने भिडिअखौहाय दुब्लि बारियाव फैनायखाय जास्ट माइ नायनानैल' ससेल' खालामनो सानदोंमोन आरो। मा होननो गोबां हिस्ट'रिफोर दं आरो बे जायगायावहाय। बिनि थाखाय भिडिअआ लावबाय। बिनिफ्राय आं बै थारमाने जोंनि गाम्बारि गायना दोननाय हानि सोमोन्दैबो एसे बुंसै। गगा मोननानैबो बारा मोजां जाजोबाखै। गाराङा थेरलायलायबाय। गगा मोननानै दं आं एसे ओमफ्राय रायज्लायनाया एसे थाबथागासिनो दं आरो। बिनिफ्राय थारमाने बहाय मानो बिदि जादोंमोन होनबा थारमाने सिगां बेवहाय जोंनि न'सो दंमोन आरो। बे समावथ' आंबो मोनथियामोन, आंबो गैयामोन, आंबो जोनोम जायाखैमोन। ओमफ्राय मानो होनोबा थारमाने बेवहायथ' दा सावथाल आदिबासि गामि दंना। गोदो नोंथांमोनाथ' खोनायो जानो हागौ सावथालजों बर'जों दावराव जादों होननाय। बिनिफ्राय 1986 ना बेसेबाङाव होनदोंमोनथाय आंथ' मिथिया, जोनोमानो गैयामोन जों बे समावहाय। थारमाने बेवहाय बिदि दावराव जादोंमोन नालाय। बिनिफ्राय सिगां बिदिनो खाथिमोन आरो। नैबे आं दा थाबायबाय थानाय लामायाल' बर्डार होनजायोमोन आरो। बे लामानिफ्राय बैयावनो बर' गामि, जों सावथाल गामि बेबायदिमोन नालाय। बिनिफ्राय दावराव जानानैहाय बर'फ्राबो उरि खालामबाय आरो। बिनिफ्राय सावथालफ्राथ' सासेबो गैयामोन आदिबासिफ्रानो। जों उन्दै LP स्कुल फरायनाय बिदिनो क्लास 2, 3 बेफोरबायदि फरायनाय समावसो फैफिनजोबदों आरो। सासेबो गैयामोन, नायनो लुबैबाबो मोनामोन। ओमफ्राय जों सानोमोन आरो मा जाथि बिसोरो, जोंथ' उन्दै नालाय नुफेरा, मानो फैजोबखो, बोरै बिदि थाफैजोबखो सानोमोन आरो। बिनिफ्राय बिमा बिफानाव सोङोमोन जों, खोन्थायोमोन आरो ओरैदि जादों होननानै। ओमफ्राय जों सानबाय। ओमफ्राय दा थाफैफिनजोबनानै एरबायानो बेसेबा गोबावसै, खमैबो जोङो नै दा 23-24 इयार्स जालायबाय। गोबावसिनो बिसोर थाफैना, खमैबो 15-20 बोसोरनि गेजेराव जाबाय आरो बिसोर फैफिनजोबनाया। सिगांथ' नङाबा गैयामोन, दस्रायाव दंहैजोबोमोन आरो। ओमफ्राय दा बेनो लोगोफोर, एसे ओरै थाबायलांबावनानै भिडिअखौ फोजोबहैनोसै। बिसोरनि गामिया नैबेनो लोगोफोर। ओमफ्राय आं दा बिसोरनि गामिजोंनो थाबायगासिनो दं आरो। बिनिफ्राय आरो गिदिंनानै थांसै, आं उनावहाय थांफिनसै। नै बिसोरबो मा बिफां गायनानै लायो। गय बिफां दं, थाइगिर, आनारस, बिदिनो थालिर गोबां बिफां दं आरो। नै लामाफोरा हाब्रुजोब आरो। बिसोरनि लामा थाबायनायखौथ' आरो मा होननो, लामाखौ नाङा बिसोरना जावखानानैसो लाजोबो, जानला मोनलासो थाबायो आरो। बिसोरनि गामिया बेनो। औवा बिफां दं आरो। बिनिफ्राय न'फ्रा इसिबां मानि खाथि नङा, गोजानजों न'खरसे दंलायो आरो। बेनिफ्राय नैबे LP स्कुल। आं दाख्लै सिगां बल खेला नायफैनाय मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना, ससेनो नैबेनोमोन आरो। बावनो जादोंमोन बल खेलाया, बेनोमोन नै। ओमफ्राय बोथोरा अखा हाहां खोमसि अखा दोमैनानै दं आरो लोगोफोर। बेनिखायनो बारा मोजांबो नुवासै भिडिअखौहाय। ओमफ्राय जों दा थाबायगासिनो दं आरो। सिगां आं फैजेननायाव सासेल'मोन, ओमफ्राय थारमाने फंबाय दंफैबाय सासे। जों दा सानैजोंनो बेरायगासिनो दं। एसे गोजान बेरायबाय, बेरे फुंजानि आरो। बेरे फुंजाद्रायबोथ' नंला, 7-8थानि गेजेराव जाबाय टाइमा। लोगोफोर, ओमफ्राय जों बबेजों गिदिंबोखो होनबा, नै दहाय आं जोंनि बिफां बागान खोन्थाबोनाया नैबेनोमोन। बिराद गोजानजों गिदिंबोबाय, ओमफ्राय आथिं रुवायनाय मोनलायलायबाय। बेनिफ्राय आं भिडिअखौबो बावनो दोन्थ'नो सानबाय लोगोफोर। गोबां खोथा रायलायबायबो नोंथांमोनजोंहाय। बेनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामबानो जाबाय। बेनिफ्राय चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामलांदो अननानै। बेनिफ्राय लाइक कमेन्ट खालामनो दाबावथार लोगोफोर, भिडिअखौ नायदोंबा। बेनिफ्राय आं भिडिअखौ बावनो दोन्थ'नोसै लोगोफोर। गोदान भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनबावगोन, नेनानै थाबाय थादो। बाय।